मानो जाबाय दक्षिण मैथाबारि बे दैया फैदों एकदम भुटान एकदम फाग्लादियानिफ्राय मोनसे स्लुइस गेट दङ आमगुरि होननायाव बेनि दरजाया जायिनि थाखायनो बिथिं एकदम हालाय हाफाय खामफैदों आरो बे दैया सोरनिबा न' लांहां सोरनिबा गाम्बारि औवा हा सालांजोब्बाय एकदम अबस्थायानो गैया आरो लामा सामा बायलांजोब्बाय गामि भितरथिं बे लामाया बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया सुबुनखाता टु नलबारि दा खुलां मोनसे थासारियाव नुनो मोनदों माबायदि थासारियाव दं दायो अबस्थायानो गैया जेन'बा गामिफोरनि सोरबा न'खरफोरखौ खुरखालांदों नामा न'खरसे मथा मथि खुख्लाथारनोसैयानो थारसेल'सै आरो सरकारनिसिम मा खावलायनो सानो आं सरकारनिसिम सानदों थारमाने एकदम मोनसे जोंहा स्लुइस गेट दं नालाय बे दरजाखौ थाबैनो होयोबा बुहुद मोजां जागौमोन जों रायजो राजानि थाखायनो आं बेखौनो सानदों आरो दासो बुंनो थाङोबा दैज्लां बोथोरा जागायदों फैबाय थानाय समाव माबायदि थासारिजों मोगा मोगि जानांगोन फोरमायनो हागोन नामा उनावथ' जों नुहुरनाय मथेथ' दानो बिदिबा उनावथ' जोङो थानोनो मोननाय नङा बायदि सानदों आरो जोङो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360